Hello everyone, dini जोङो program थांनो ओंखारलायबाय दिनै जोबथा बैसागोनि जोङो दायो गारि नेगासिनो दङ दिनैहाय प्रग्रामा जोंहा दङ गवालपारा बांगालपारा होननाय जायगायावहाय जोंनिफ्राय खमसे खम 5 घन्टासो लागोन लामाया जोङो दायो गारिखौ नेदों लामायाव दङ जोङो गारिया एसे लेट जाबाय नै जोङो माल बुस्थु जोंनि दामग्रा इन्स्ट्रुमेन्टफोरखौ गासैखौबो रेडि खालामनानै जोङो लामायाव नेनानै दंखायो बै नै जोंनिया मानसिफोरा बोरायलायलांबाय एसे नेनो बारायलांदोंसै नै बिथांमोना जोंनि मिउजिशियान लोगोफोर गासैबो ने बोरायलायलांबाय खुलुमबाय बिथाङा जोंनि किबर्डिस्ट मिस्टार पालवान अनसुम दैमारि नार्जारि बिथाङा नै जोंनिया दिनै चसमी ससमा लागायना दामनायनि खोथा दङ बायदि अबिनाश लाक्रा नमस्कार खुलुमबाय नै जोंनिया मिन्टु गस्वामी nah ya Julia Setri Kansa dengan kari sopirban थांनोसै दसे उनाव नेयै खोमसिलायना सफैदो जोंनिया गारिया मोनदा बाय गोबाव खालामबाय नै जोंनिया सारा फैगोन टेनसन गैया मिथिखायो जोंनि दिनैनि जार्निखौ जोङो स्टार्ट खालामजेनबाय जोङो गासिबो गारियाव जिरायबाय ओरैहाय दायो जोंहा दायो बर्तमान गारिया खालि जोङो सिंगार सानै जोंहा लामाया ससेयाव गाखोबावगोन जोङो खैराबारि बायहाटा गुवाहाटी जानानै जोङो थांगासिनो दङ गवालपारा नै जोंना सिंगारनि न' मोनबाय सिजुमा गाखोग्रोगोन दायो जोङो जोंनि मेन सिंगार कामाख्या बर' बिथांखौ लायनो थांगासिनो दङ बेखौ लानानै जों दा ओंखारलांखानोसै प्रग्रामसिम दिनैहाय अखा हादोंमोन मिथिनाय बायदिबा जोंनिथिं हायाखै गुसु आराम नांथारदों बिथिंगालाय दायो जोङो गासिबो जमा जाजोब्बाय बिथिं सिंगाराव सफैबाय जोंना सानैबो कामाख्या ओरै सिजुमा ओरै आयंमोन दोङो गासिबो बेन्डआ दंजोबो ओमफ्राय कामाख्या दिनैनि प्रग्रामनि थाखाय एक्साइटेड नंगौना नङा फुल एक्साइटेड ना गासैखौबो रंजा होना फैनोसै दिनै नायनोसै खारंजासै दिनैथ' जोङो सोरहाबा खारखाया ओरैनो ट्रेन्डिंआव दंबाय थायो माने बयबो मिथिखायो इथिंगालि प्रग्राम जायफोरा खालामहैयो बिसोरनिथिं माने सोरहाबा खारखाया रावबो मिउजिशियान बा सिंगारफोरा सोरांनानैसो जोबखायो प्रग्रामा माने बिसोर जों दायो सफैबाय जोंना मिउजिशियानफोरा ओंखाम जागासिनो दङ अनसुम गोथाव ना नै अमा थावख्रिजों दिनै बिराद गोसो होनानै जाथारदों बिथांमोना अबिनाश लाक्रा लाक्रा मानसि नालाय बिराद जानो हायो मिन्टु गस्वामी अनसुम थाप्पा माथो मोजां जाला माथो जालायलांमा अनसुम थाप्पा दाना जों सफैबाय स्टेजसिम जों दा साउन्ड सेटिं खालामगासिनो दङ जासिगोन नायलांबाय थादों नोंथांमोना साउन्ड सेटिं स्टार्ट जाबाय दिनैनि स्टेज बांगालपारा
प्रग्रामा सोरांलायबाय स्रां जाजोबखाबाय खुलिजोब्बाय ओरैहाय गासैबो खुलिजोब्बाय जोंहा फट' सेसन सोलिगासिनो दङ जोंहा गुड मर्निं जाखाजोब्बाय ओरै स्रां जाजोबखाबाय मोजां नांबाय प्रग्राम खालामनानै बयबो रायजोफोराहाय जोबोद सापर्ट खालामदों रंजादों बयबो गोजोननाय थाबाय थेंक इउ थांनो रेडि दानाबा नै गारियाव गाखोनोसै सोरांलायबाय गुड मर्निं जाबाय गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं गुड मर्निं रतन भाई गुड मर्निं जाबाय सोरांलायनाय प्रग्राम दे रेडि दखाना सोरांबाबो थाङाखै नै जोंबो एसे ओरैनो साहा लोंनानै थांनोसै दे गोजोनबाय ना प्रग्रामखौ बोरै नांखो केनेका लागेल प्रग्राम मोजां दे थेंक इउ दे थेंक इउ जोंनि जार्निखौ न'सिम थांनायखौ जों स्टार्ट खालामफिनबाय प्रग्राम जोबनानै गोलां खालामनाय जों गासिबो माबायदि नांखो प्रग्राम खालामनानै पाब्लिकनि माबाफोरा बोरै हिट ना खारांलासे मोसाखाबाय जेनेबा फुल सेटिसफेक्सन ना गासिबो कमिटि पाब्लिक बिदि जानांगौ मा बुङो पाइलट बेसेबां गोबाव उन्दुनो मोनखो 1 घन्टा 2 घन्टा